লাই थांनाय सालकिजा सेकां 29 कृष्णपुर तिप्रा मथानि खरसा खरंनि लिडार गोविंद हरि जमातिया बाबुजी देबबर्मा तिप्रा मथानि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि सुचित्रा मोहन जमातिया विश्वबा हरि जमातिया तिप्रा मथानि प्राइमारि प्रेसिडेंट विश्वभवन जमातिया अ खरं बा ताखुक बुखुक बरक तिप्रा मथाव मुंसाजक सेबसाब माइनानि एबा कैंडिडेट माइना अंगैदा ताबुक कैंडिडेट विकास देबबर्मानि याको रांरक मानखाना हाइनि बागिनाय तिप्रा मथानो सेजावै तिप्रा मथा याकारै बीजेपी ओ थांलायके हेने कक फिरं मंगरि लायखा 500 फैमिली 1500 भोटार 1600 भोटार तिप्रा मथा याकारै बीजेपी बानारो मुहुमानि बीजेपी नि कैंडिडेट विकास देबबर्मानि याक्तै तिप्रा मथा याकारै बीजेपी बानारो लायखे माने आबो बेबागै ताताल हेनै ककथुम पान्दा खालाय साहरका आबो जतो ताताल बरो खाइनो हास्तेनि लोकरगनो अरै परै फ्रांना बागै बरक 500 फैमिली 1600 भोटार तिप्रा मथा याकारै बीजेपी जइन जो हेनै बरक सालायखा फाइदेसों बंनि खक्ति किसा कक खनाय नालायानो ओइलानो मीडिया पर्सन हामबाय बुबाग्रानो खुलुमो जों दिनै कायसा प्रेस मीट खायमानि कारनखायावबो थांनाय 6 तारिखआव बाबुजी दिनै मानिक बिसिनि कायसा बाबुजी बरक नुकजाखा जे ब कायसा 500 फैमिली 1600 भोटार नै कायसा प्रेस मीट नुखासों ओंगा आबक गुबुया जों साइमानो जे बिनि लगी बरक रै ब थांनाय आईपीएफ ति खाइ दंफुरु ब मैडम गीतानि लगी दंफुरु ब बहायनो याकारै तिप्रा मथा हापायखा ताइ ताबुक नुकजाउखा जे चिनो जागा तिप्रा मथा बुबाग्रानि नेतृत्व जों खाइ दंग जागा ताबुक ताइसा ब रांनि लुबबाय बीजेपी वा थांफिउखा किन्तु जों साइमानो जागा बिनि 5 फैमिली 16 भोटार एंगे अबनो बरक गोडी मीडिया नाउई जे मीडिया वो सागा 500 फैमिली 1600 भोटार किन्तु अबो कुबुया अबो एकदम ताताल बरकनो हेरेसमेंट खाइने निबागै सिनि बरकनो नष्ट खाइने निबागै रां बाय पाइजागै दिनि अबो हाइके दफाल फालनाय बा दफाल फालै बरक सुदु रांनि लुबबाय दिनि म हाइके हेरेसमेंट खाइ पाब्लिक नो फुनुगै दङ बा गोडी मीडिया दङ बंनि यागा बंनि थानि ताबुक रां दङ बीजेपी नि थानि रांनि लुबबाय दिनि अबो हाइके सिनि बरकनो नष्ट खाइने निबागै बिब्रेन्ट जागाओ जे जोंनो फुनुगो अबो हाइके पाब्लिक नो मीडिया रंनो तयै जे मुसुक फैमिली 1600 भोटार बा 5 फैमिली तलांगानि 1600 भोटार रमदि 5 जना बैनो 16 जना अंगाय बरक 1600 स्नामनाय 5 जना बैनो 500 स्नामनाय अबो हाइके बरक दिनि खलाइ दङ ओंगाय आबनि बागै जत्त लोकरंनो कयना मुसुङो बंनि बाबुजी चंजेरा सामनि जा बंनि मीडिया गुडी मीडिया दङ बरक आबो जोंनो नष्ट खाइनायनि बागै चिनि तिप्रा सानो नष्ट खाइनायनि बागै बरक गोबांमा आफावा माने मीडियानो कक प्रचार खायो किन्तु आबो कुबुया जों तिप्रा हास्तिनि बरंनो आबो कयना मुसुङो 29 कृष्णपुर नेवै जों दिनै किसामा असुक लायखा तामनि हिमबा जों जे पुसगां 6 तारिखआव जे बाबुजी चिनि मानिक बिसिनि वै ब बीजेपी जॉइन खाइयै जे 500 परिवार 1600 भोटार हेनै जे कक साइमाने अब एकदम मिथ्या किन्तु बिनि लगिओ जमैसे 5 जना सी बरक आमनो से बरक 500 फैमिली 1600 भोटार नै ताता कक साइमाने आमनो जों मानि माया अब एकदम ताताल बरंखा आगि चिनार जॉइन फाइपुर ब आईपीएफ तिनिसी जेमन आफुरु कैंडिडेट मालिया सिनि मैडम गीता न रिवु हनै ब कैंडिडेट माया वैसे आफुरु बर गीता न फेल खाइने हनै बर जॉइन फाइमाने तागवा हैन कैंडिडेट माया न बागैन बायन है रांने लालासी बाय ब तैसे जॉइन खाइपिका बीजेपी वा बर जॉइन खाइमाने 54,000 रां माखा हनै जों खबर मानो किन्तु बंनि रां बेसें तंया जत ताकुक बुकुक तैसिनि मानिक बिसि तैसिनि 29 कृष्णपुर ताकुक बुकुक जन कयना मुसुङो जेहेतु बाबुजी जों जे जागा थांगय रांनि लालासी बाय कक सायानो फनगानो किन्तु आबुरंनो कुनो बिसास जानानै कगया ताइ बरंनो लगिरनाबो कगया बर ताबुक उ मखरा बोलंगो आदा करिखा जेहेतु आरो थाकारो रखलाय जागो आरो थाकारो बेंक जागो माहाय अब हैनो बर आरो वाइसा रांनि लुबे बर बाहरै सामुं तां तंगो बरंनो
केवल लगिरना ता खाली चारा चिनी चाराय खनाय जासिकला तंगेर बरंनो रां पुसाना ना 1-200 रुपय लगी तैनानै नायानो किन्तु अबबाय बरनो लगिर थानानि बागै बखावता संबायदि बाबुजी संहाय बरक ता छिमिया बरक जेफुरपानो रांनि लालासि तै चिनी अरो चिनी जे मानिक बिसिनी रां 6000 रां सावै बताबो अ रां सानजामा बायबो बखा कयै रियांगै बतिर थुंगै अ तिर थुंगै रां सबै रिमाया बाय बसनो ताबो खिबिवै फुटसा थांपायुखा बीजेपी व आरो 19 लाख दा बोसोर रां गसिपो अ रां बुट पाइ माना हनै जों खबर मानो किन्तु आबो बाय बस साइटंथ जों आबो नाया चिनी मानिक बिसि 29 कृष्णपुर न जों चिनी कैंडिडेट सार महेंद्र देवबर्मा न जों ताई 1200 बुट बे फानो जों पास खायै जों जेस केपानो कृष्णपुर न जों सारवै बोबाग्रानि मुक्तिनो खुम हाइके सारे जों ताइसा तलांनानै बागै आं कयजावो ताखुकते बुगसो बाबुजीनि कगनो केबो विश्वास खायै ता थांबाय जादि आसक साविनान कग अरनो पारि जाखा